खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। बाक्सा बरमायाव केन्डेल फोजोंनाय हाबाफारि बरमा फरायसालिमायाव मोनाबिलिनि 5 रिंगायाव बे हाबाफारिखौ लानाय जायो। जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्मनि थार नायबिजिरनाय मोननांगौनि दाबिजों बे हाबाफारि बरमा दखरा एबसु बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरमा फरायसालिमा बर' फरायसा खौसे आफादनि बानजायनायाव बे हाबाफारियाव जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्मनि थार बिजिरनायनि मोननांगौनि दाबिजों केन्डेल फोजोंनाय जायो। मख'नाय आफादफोरनि माखासे बिबानगिरिमोन आरो फरायसाफोरा केन्डेल सावनानै नंखाय एनकाउन्टार खालामनाय सानै सुबुंनि मुङाव बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ लानाय जायो। बे बुब्लियावनो बरमा फरायसालिमानि लजिक एन्ड फिलसफि आयदानि बिबुं गोरामोस्रि सन्जय बर' बिथाङा बेबायदिहाय बुंथियो। बिथांमोन दिनै मोनाबिलिनि 5 रिंगायाव बरमा फरायसालिमानि सेथलायाव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय दाबि खालामनानै केन्डेल फोजोंनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जोबोरैनो मोनसे मेहेरनां एबा ओंथिगोनां हाबाफारि होननानै आं सानो। मानोना जा जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि जिउआ फायखि हानजा एबा पुलिसजों मोगा मोगि जानायाव बिथांमोना जिउ खोमानो गोनां जादोंमोन। नाथाय बेयो मोनसे रोखा जानानै थायाखै बिथांमोना मा रोखोमनि मानसिमोन, हाथियार दैखांगिरि नंगौने नङामोन, बा माबायदिहाय बिथांमोना गोसो जानानैसो बिथांमोननि जिउखौ फोजोबस्रांदों ना माबायदिहाय जादों, बे मोनसे गोनो गोथो जानानै दङ जोंनि गेजेराव। बिनिखायनो दा बिथांमोननि जा मुंख्लं जालांबाय एनकाउन्टाराव बेनि जों थार बिजिरनाय नांगौ आरो बे थार बिजिरनायखौ मोनबासो जोङो गोजोननाय मोनगोन। बिदि थांखियाव दिनैनि बे केन्डेल फोजोंनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि हाबाफारिया बेनिखायनो मोनसे गोनांथार हाबाफारि होननानै आं सानो। मानोना बेबायदि जोंनि हारिनि सुबुंफोरा सासे बिदि एनकाउन्टारनि मुङाव नंखाय एनकाउन्टारनि मुङाव थैलांबाय थायोब्ला बेखौ जोङो सांग्रांथि जायाब्ला बेनि फारसे जोङो मोनसे एवारनेस खालामनानै जुदि लाबोआब्ला बेबायदिनो नंखाय एनकाउन्टार जानानै जोंनि उन जोलैफोरा साफा थैलांनायनि मोनसे लामाखौ जों नुहुरनो मोनदों। जाहाथे बेनि जों थार बिजिरनायखौ मोननांगौ आरो लोगोसे जोंनि हारिनि जा जोहोलावजोफोर दङ बिथांमोना दा नेक्स्ट इयुन जेनेरेसननि सुबुंफोरा जाहाथे बिथांमोनखौबो उनाव बेबायदि खालामा आरो खालामबा जों बेनि थाखाय गोख्रों सोंखारिनाय थागोन बेबायदि थांखिहै आरो बेनि बिजिरनायखौ मोनब्लासो जोङो गोजोनगोन। बिदि थांखियाव जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। लोगोसे आरोबाव बिथांमोननि जिउआ सोरगोआव आलो गोजोन थाहैथों जों बेखौ आसा फारिनानै दिनैनि बे केन्डेल फोजोंनाय हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो आङो बेबायदि मोनसे एवारनेस बायदि केन्डेल फोजोंनाय हाबाफारिनि जोहै लाना फैनायनि थाखाय आङो बरमा दखरा बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। बरमा फरायसालिमा फरायसा खौसे आफाद, बर' फरायसा खौसे आफादनि गासै बिबानगिरिफोरखौबो आङो साबायखर बावहरबाय आरो बेखिनियावनो आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय। मानगोनां दिनैनि बे हाबाफारियाव आलारि बाथि सावजेनगिरि गेजेरावनो दिनै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नंखाय एनकाउन्टार बेजों लोब्बा लाखिनानै जि सुंद' बिबुंथि होबाय बेनि थाखाय आङो बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बरमा फरायसाफोरनि जानानै साबायखरखौ बावहरबाय। दा मानगोनां सार बिथाङा जोंनो जिखिनि खोथा बुंलांबाय बर' हारियाव दाल' नङा आगोलनिफ्रायनो जिखिनि जाथाय जाबोबाय थाबाय गोबां फेक एनकाउन्टार जोंनि गोबां लाइमोनफोरा जिउखौ खोमानो गोनां जाबाय। जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जाया दा बेनि थाखाय जोङो बे बरमा हालामनिफ्राय बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै
फरायसालिमा खौसे आफादनि जानानै लोगोसेनो बरमा फरायसालिमा बर' फरायसाफोरनि जानानै सरकारनिसिम दाबि दैखांदों। बिथांमोना